आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गौरव गगैखौ थांखिनानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों जे आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथिदों जे बे समाव आसामनि बा आसामाव थाव गुबैनि जे बेसेनखौ खमायनायनि सायाव बाथ्रा बुंदोंमोन एबा बुंथिदोंमोन आरो बेखौ लानानै बिथां गौरव गगै बुंनाय बाथ्राखौ लानानै बिथां आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथिदों जे गौरव गगैनि जे सानै फिसा बे सानै फिसाया ब्रिटिशआव थायो आरो बिथांमोना जे मिन्थिया दे थाव गुबैनि जे बेसेनखौ बिथांमोना मिन्थिया आरो बे समाव बिथांमोना बा बिनि फिसा सानैया बे समाव सानफ्लावर एबा सान बिबारनिसो थाव जायो आरो बेखौसो बिथांमोना बुङोब्ला एबा सानफ्लावरनि थाव होननानै बुङोब्लासो गौरव गगैया बुजिगौमोन जे बेनि बेसेनखौ होनानै बाथ्रा बुंथिदों बिथां आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा आरो बिथाङा बुंथिदों जे बे समाव बिथां गौरव गगैजों लोगोसे कंग्रेस राजखान्थि हान्जाया जाय कंग्रेस राजखान्थि हान्जाया ब्रिटिशजों मोनसे समाव जेननांदोंमोन एबा ब्रिटिशनि जायखिनि खुंथाय बे खुंथायनि खाथियावसो सेर थांगासिनो दं होननानै बाथ्रा बुंथिदों एबा अजद खालामदों बिथां गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जे कंग्रेस राजखान्थि हान्जाया ब्रिटिशनि सेरावसो बिथांमोना राजखान्थि खालामनो थांगासिनो दं होननानै बाथ्रा बुंथिदों एबा सोंखारिदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बे समाव जानाय थाव एबा बे समाव थाव गुबैनि बेसेनखौ बिथांमोना मिन्थिया मानोना कंग्रेस राजखान्थि हान्जानि आफादगिरि एबा बे समाव आसाम प्रदेश कांग्रेस कमिटिनि आफादगिरि गौरव गगैनि बिसिया बे समाव ब्रिटिशनि आरो बै जायगायाव थाव गुबैखौ जाया बै जायगायाव सानफ्लावारखौसो जायो एबा सान बिबारनि थावखौसो जायो आरो सान बिबारनि जुदि बे समाव थाव होननानै बुङोब्लासो गौरव गगैया बुजिगौमोन जे बेनि बेसेना होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा केइदिनमाনৰ পৰা কংগ্ৰেছৰ ব্যক্তিসকলে আমি দুখীয়া মানুহক মিঠাতেল দিম বুলি কওঁতে আমাক ইটিকিং কৰি ছ'চিয়েল মাধ্যমত কথা কৈ আছে ৰাতিপুৱা মই ৰিচাৰ্চ কৰিছিলোঁ যে ইংলেণ্ডত কি খায় তেতিয়া মই গম পালোঁ যে ইংলেণ্ডত ছানফ্লাৱাৰ তেল খায় গৌৰৱ গগৈ দুইটা ল'ৰা ছোৱালী ইংলেণ্ডত থাকে ব্ৰিটিছ হয় গতিকে মিঠাতেলৰ ভেলু তেওঁ বুজিব নোৱাৰে ছানফ্লাৱাৰ তেল বুলি ক'লে তেওঁ হয়তো বুজিলেহেঁতেন গতিকে কংগ্ৰেছৰ মানুহে এতিয়া ইংৰাজ শাসনক পৰাজিত কৰা পাৰ্টিটোৱে এতিয়া ইংৰাজী শাসনৰ তলতহে যাব আৰম্ভ কৰিছে যিটো এটা হাঁহি উঠাও কথা আৰু দুখ লগাও কথা